हेल' खुलुमबाय बयखौबो गिबियावनो आंनि आर'नाइ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय आरो फैबाय थानाय गोदान बोसोरनि बयखौबो गाहाम हामलायनाय आंनि इउटुब चेनेलनिसिम नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ नायगिरि लोगोसे आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलनिफ्राय आं बिदुर बर' नोंथांमोनखौ आं गिबियावनो मोजां हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। स' दिनै गुबुन मोनसे गोदान भिडिअ आं नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। स' नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअ मोनबाय थानो लुगैदोंब्ला गिबियावनो आं बुंग्रोनो सानदों नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। स' बिदिब्ला जों गोबाव खालामालासिनो मेन टपिकआव जों सावरायजेनना लादोनि जों आं नोंथांमोनजों फोरमायनो सानदों जों माबोरै इउटुबनि भिडिअफोरखौ नोंथांमोना बयबो नायखायो नङा होमबा। लोगोसे इउटुबनि भिडिअ नायो हिसाबै नोंथांमोना आं दिनै गोबां सुबुंनियावनो फेसबुक पेज थायो नङा होमबा। फेसबुक पेज थायो हिसाबै बिथांमोना माने जाय बिथांमोना इउटुबनिफ्राय आरो लोगोसे फेसबुकआव आर्निं खालामनो लुगैदों लोगोसे पेज मोनसे खुलिनो लुगैदों नाथाय फेसबुकआव जों डाइरेक्ट भिडिअखौ आपल'ड खालामनो हाया नङा होमब्ला। डाइरेक्ट आपल'ड खालामनो हाया लं भिडिअखौ जों आपल'ड खालामनो हाया 30 सेकेन्ड बिदि गोजौआव जों लं भिडिअ आपल'ड खालामनो हाया। डाइरेक्ट भिडिअआव जों फेसबुकआव जों आपल'ड खालामनो थाङोब्ला बेखौ जों आपल'ड खालामनो हाया। स' दिनैनि भिडिअआ बेनो जों माबोरै फेसबुक पेजाव लं भिडिअ हमनानै ला 3 मिनिटनिफ्राय बिदि 1 आवार 3 आवार 4 आवार नोंथाङा बेखौ आपल'ड खालामनो हागोन आरो माबोरै आपल'ड खालामगोन बबेयाव आपल'ड खालामगोन नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ'ना नोंथांमोनखौ खोन्थानो थाखाय दिनैनि बे आं स्टुडिअ'आव नोंथांमोननो बुंनो थाखाय बेदर जनाय जाबाय। बरू आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ'खौ मोजां नांगोन लोगोसे लाइक हरगोन लोगोसे कमेन्ट्स हरगोन मानोना आं बेफोरबायदि गोदान भिडिअ लानानै फैयो। आसा खालामो भिडिअ'खौ जों स्टार्ट खालामदों। नंगौ थारैनो आंनिफ्रायनो आं गिबियाव नोंथांमोनजों बुंग्रोनानै लाग्रोदोनि आंबो सिगाङाव फेसबुकआव सानोमोन जे लं भिडिअखौ बोरै आपल'ड खालामो आंबो बेखौ रोङाखैमोन। गुबुननि भिडिअफोरखौ नायोब्ला नुयो माने बिथांमोननिया लं भिडिअ आं भिडिअ आपल'ड खालामो ससेल'सो थाङो। आं सानोमोन माने माबायदि बिथांमोना माने लं भिडिअखौ आपल'ड खालामो आं सानो बेफोरबायदिनो आं इउटुबाव भिडिअफोरखौ नायबाय माबोरै फेसबुकआव लं भिडिअ आपल'ड खालामनो हायो बेखौ आं नायबाय थारैनो आंबो बिनिफ्राय रोंबाय सोलोंना लाबाय। स' नोंथांमोनाबो आंनि बुंनाय बायदि नायोब्ला नोंथांमोना खालामोब्ला नोंथांमोनाबो रोंगोन। जाय बिथांमोना इउटुब पेज खुलिनो सानदों नोंथांमोना लं भिडिअ आपल'ड खालामनो होननानै सानदों नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ इम्परटेन्ट। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो गेजेर ससेयाव दा थां मानो होनना बुङोब्ला स्किप खालामनानै गेजेर ससेयाव थाङोब्ला नोंथाङा आंनि बुंनायखिनिखौ रोङाबो जानो हागौ। नोंथांमोना नायजोबब्लासो बुजिगोन। ओंखायनो आं बुंदोंनि क्रिएटर स्टुडिअ होननाय मोनसे माबा दोङो वेबसाइट क्रिएटर स्टुडिअ बेयाव थांनानै नोंथाङा वेबसाइटखौ अपेन खालामना लानांगोन। बेखौ नोंहा गुगोलाव क्रिएटर स्टुडिअ होननानै लिरना होनांगोन। स' नोंथांमोना मोनथिनाय नङा ओंखायनो आं डाइरेक्ट माबायदि आपल'ड खालामो लं भिडिअ नोंथांमोनखौ आं स्क्रिनाव देखायगोन। नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना बुजिगोन। स' बिदिब्ला जों मबाइल स्क्रिनाव नायदों नङा होमबा। आं नोंथांमोनजों फारि फारि बोरै आपल'ड खालामो टाइटेलखौ बोरै फज'यो आरो डिसक्रिपसनखौ बोरै लिरनांगौ आरो लोगोसे थाम्बनेलखौ बोरै फज'नांगौ दिनैनि बे भिडिअआनो नोंथांमोनखौ फुरा डिटेल्स आं नोंथांनो एक्सप्लेनखौ होलांगोन। स' आसा खालामो जों बिदिब्ला जों मबाइल स्क्रिनाव थांदोनि जिखिजाया नोंथांमोना ब्राउजार मोनसे खुलिना लाबानो जाबाय। आं दायो क्रम ब्राउजारखौ खुलिनोसै। क्रम ब्राउजाराव नोंथांमोना बेयाव लिरनानै हो क्रिएटर स्टुडिअ आंनि अलरेडि लगइन जानानै दंखायो। आं बेखौ खुलिबाय दायो।
बेयो आंनि फेसबुक पेज। बे फेसबुक पेज नोंथांमोनाबो बेयाव क्रिएटर स्टुडिअ नोंथांमोना लगइन खालामनानै ला, कानेक्ट खालामनानै ला। फेसबुकजों कानेक्ट खालामब्लानो अलरेडि नोंथांनि पेजआ बेयाव कानेक्ट जाखागोन। दायो आं नोंथांमोनजों फोरमायनो लं भिडिअखौ बोरै आपल'ड खालामनो नङा होमबा, बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो। बेयाव नुदों नोंथांमोना आपल'ड भिडिअ लांनानै नोंथाङा सिंगेल भिडिअ थुनानै हो। सिंगेल भिडिअ फैबाय, फाइल्सआव लां। जायखिजाया नोंथाङा बासिबानो जाबाय भिडिअ। जायखिजाया मोनसे भिडिअ नोंथांमोनजों दिन्थिनो थाखाय आं बेखौ खालामनोसै। बेखौ खालामबाय, नै दिन्थिनो थाखाय आं बेखिनिखौ खालामबाय। दिन्थिनो थाखाय बेयाव नोंथाङा जायखिजाया टाइटेल लिरबानो जाबाय। लोगोसे आरो बेयाव डिसक्रिपसन लिरबानो जाबाय, मानि सायाव नोंथाङा बनायदों भिडिअखौ। लोगोसे नोंथाङा टेग बाहायनो हागोन। ओमफ्राय नोंथाङा थाम्बनेलखौ नोंथाङा गुबुन चेन्ज खालामनोबा बेयाव थुनानै हो। एड इमेज होनो बेयाव थुना हो। थुनानै नोंथाङा ब्राउजाराव थांनानै जायखिजाया फट' आं आर'नाइ स्टुडिअ'निखौनो होबाय फट'खौ। बेयाव थाबाय, नै नोंथांनो बेयाव थाबाय, थाम्बनेला सेभ जाखाबाय। नोंथाङा बेखौ आपल'ड खालामबानो जासिगोन आरोना। ओमफ्राय बोरै खारनायखौ नोंथांमोना नुवाखै जानो हागौ, बोरै आपल'ड जाबाय थादों। दायो नै खनाथि दङ, नै खारनाया आपल'डआ नै नुदोंना 0.5% बेसिम ओंखारबाय। मानो होनबा नेटआ स्ल'। बे भिडिअखौ आं आपल'ड खालामा, नोंथांमोननो जास्ट देखायनो थाखाय बे भिडिअखौ दिन्थिनाय जाबाय। ओमफ्राय नोंथाङा गासिबो खामानिया जाबायबाथाय नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय। अब्लानो हारसिंनो अट'मेटिक नोंथांनि फेसबुकआव भिडिअआ आपल'ड जाहैगोन। कमप्लिट जाबाथाय नोंथाङा प्रसेसिं जागोन, होमबानो जाबाय। ओंखायनो आं बे भिडिअखौ आपल'ड खालामनो सानदों, ओंखायनो नोंथांमोननो देखायनाय जाबाय। खालामबाय। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब, शेयार खालामबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन नोंथांमोननि थाखाय। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांबा कमेन्ट्सखौ हरगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, बाय बाय।